समस्थियावहाय जेरैबायदि खोथा होदोंमोन मोनबा आसनि होनायफोरनि दिनैबो 6,00,000 होनाय जाबाय सार मा फोरमायगोन बयनिबो नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिदों दिनै जोङो थांनाय बिसायख'थियाव जेखौ रायजोफोरनि सिगाङाव रादाय होबोदोंमोन मोनबा गेरेन्टि सरकार फैबा जोङो हानि फाट्टा होगोन सेंग्रा सिख्लाफोरनो राङारि अनसुंथाइ होगोन जाहाथे बिजनेस मावनानै जानो हायो आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो राङारि अनसुंथाइ होनो होन्दोंमोन जाहाथे बिथांमोना गावनि आथिङाव गसंनो हायो आरो जोंनि माबाफोरनो बिकलांगफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय सिनियर सिटिजेनफोरनो जायफ्रा 60 बोसोर बारबाय बिथांमोननोबो जोङो राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा दंमोन बे मोनबा गेरेन्टि बे मोनबा गेरेन्टिनि सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन अफ चेक्स एन्ड लेन्ड पाट्टास बेखौ जोङो खालामबोयै दिनै गसाइगाव जिल्लायाव जोबसिगोन बेनि उनाव 1 बाजियाव जोङो सराइबिल समस्थियाव थांगोन आरो गसाइगाव पार्टी डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै जोबस्रांगोन खोब गोजोननाय मोनदों आरो जोंनि रायजो राजाफ्राबो जायफ्रा लिस्टआव हाबजादों बिथांमोना फैजोब्बाय चेक लानो आरो बेल' नङा जों इयुनावबो होलांबाय थागोन बेयो मोनसे जोंनि फ्लेगशिप स्किम बेयो 5 बोसोराव सोलिबाय थागोन आरो 5 बोसोरनि उनाव बिपिएफ आ सरकार फैबा बे थाबाय थागोन दा बेवहाय माने गुनो गोथो गैया रायजोनो जे खोथा होदों बेखौ जों लाखिदों ससियेल मिडियायावहाय नुनो मोनबाय थादों न'खरसेयावहाय 2 लाखनि आबाद मोननाय आरो आइबिसखौ बिपिएफनिया एसे बेले बेजे बेले बेजे बुंग्राफ्रा गोबां बुंगोन जायफ्रा माने क्वालिटि थायो दिनै माबा थायो केपासिटि थायो बेयो मोनहैगोनबो जेरेखम दा एद्रि फरिखायाव न'खरसेयावनो 7 गाहाम मोनदों नङा होमबा नुवाखै होमबा टेट फरिखायाव न'खरसेयाव 7 गाहाम पास जाद्लाबायदों बिसिबो फिसायबो पास जादों सोरबा बिहामजोआबो पास जादों नङा होमबा दा बेफोर जागोन जायफ्रा माने स्किल सार्टिफिकेट होनो हादों बिसोर मोनगोन जायफ्रा माने प्रजज्य बेफोर मोनगोन जायनि न'खराव सानैबो लेंग्रा लेंग्रि फिसा दंबा बिमायाबो मेगन मोजां नङा फिसायाबो माने आथिङा मोजां नङा बेलाय न'खरसेयाव सानैयाबो मोनखागोन नङा होमबा जायनि न'खराव रावबो हेन्डिकेप गैया बोरै हेन्डिकेपनिखौ मोननांगौ ओमफ्राय सोरहाबा जेनेबा न'खरसेयाव 60 बोसोर सानाय बोराय बुरियानो गैया बे न'खरसेयाव दङ बोरायबो बुरिबो 60 बोसोरनि बारबाय थैथारसै ओरैबादि थाबायनो हायै बिसिनायाव थानाय बे न'खरसेया मोनहैगोन इयुथनाबो बिदिनो जागोन MA BA पास जानाय सोरहाबा इन्जिनियारिं पास जानानै ओरैनो दङ सोरहाबा माने फिटारनि माबा ITI पास जानानै ओरैनो दङ दा बेलाय मोनहैखागोन ना बेवहायलाय मा राजनिति खालामनो नागिरदों बे जाबाय UPPL नि माखासे मानसिफोर BPF नि इमेजखौ नस्थ' खालामनो नागिरनाय जेबो खामानि गैया बिथांमोना पार्टियानो गैखाला दा बे माने सैमा भाद्र मासनि रोनावनाय बादि आरोखि बे दा बे आरोखि सैमा फाग्लाया माने बे मैदेर थाबायबा माने खनायाव थाखोमानानै खोंख्राव हरलाबायनाय बादि जेबो गैला दिनै खुनु बिर'धि दल गैला जोबस्रांबाय आरो दिनै खौरां फैगासिनो दं खाम्फायाबो मैया रिजाइनेसन होबाय आरो खोनाबाय थादों दावबायसायाबो होनो थांगासिनो दङ आरो रोनगोरा नार्जारियाबो फैबाय थानाय रायजो सभा इलेक्सनाव केन्डिडेट मोनोबा UPPL गारनायनि खोथा दा बेवहाय माने खुनु माबायानो गैला आरोखि दा बिथांमोना माखासे IT सेलनि मानसिफोर रुंगल बर' थेबास्रोन सोरबा अशक गयारिमोन बायदिसिना होनलाबाय थादों सयजगनि माखासे सिमा थायो बिथांमोना जोंखौ बुंदों माने मालाबा लायनो गौरां हटेलाव हिनजावफोर लानानै उन्दुयो बाथौ रिजर्टआवबो हिनजाव लाना उन्दुयो माबा माने फोरमान होथों दा बेफोरबायदि बदनामखौ होदलाबायनो नाङा नङा होमबा समाजा गाज्रि जायो जोंनि इमेजखौ मानो नस्थ' खालामनो नागिरदों ओंखायनो जों रागा जोंदों 5 बोसोरावहाय बिराद सान्थि जाबोदोंमोन BPF सरकार दानाय बेथ' बे बिथांमोननि खुगानि बिराद माने गोदै बाथ्रा बे बिथांनि खुगायावलाय सान्थिल' ओंखारो खिन्थु 5 बोसोराव मानो असान्थि खालामनानै गालांखो सेंग्रा सिख्लाफोरनो मानो साख्रि होनानै गालांदिया 5 लाख साख्रिया बहा थांखो दिनै नोंथांमोना साख्रि एपइन्टमेन्ट होदों दिनै BCD सेक्रेटारि दिनै मानो साख्रि गैयिनि थाखाय मानो दिनै गाबख्रावगासिनो दङ मानो असान्थि खालामना गालांखो दिनै मास्टार साख्रि होबाय टेटनि साख्रियाबो 6 मासनिल' दा 6 मास उनाव दाख्लि फेब्रुवारि मासनि 26 तारिखआव जोब्बाय बिथांमोननि साख्रिया 26 तारिखआव जोब्बाय दा बिसोरनि साख्रिया मा जाबावनांगौ मास्टार साख्रिया बिदि 6 मासल' होजायो नामा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गथ' गथायफ्रा जोंनि फिसाफ्रा 6 मासल' लेखा फरायनाङा दा बेबादि असान्थि सृष्टि खालामनानै गालांदों भुल बुजाबुजि सृष्टि खालामनानै गालांदों हानि फाट्टा होनो होनना बुंलांदोंमोन बिथांमोना नाथाय मा खालामदों बिफानि हाखौ फिसानानै ट्रेन्सफार होना गालांदों मानसिफोरखौ उच्छेदसो खालामनो नागिरदों होखारनोसो नागिरदों दा बेबादि बिराद असान्थि खामानि मावगासिनो दं दाख्लि जेनाखि दावराव बिथांमोना बिराद थुनज्लायदोंमोन आदिबासिजों बर'जों नांलायफिननायनि बिराद थुनज्लायदोंमोन सिगाङाव अर सावलायफिनबा हामगौ होननानै जेसेबां अर सुग्रा बे UPPL नेताफ्रानो खालामदोंमोन खिन्थु जों BPF नि नेता दैदेनगिरिफ्रा जों गासिबो
मानसिफोरजों रायलायनानै सावथालफोरजों रायलायनानै आदिबासि नेताफोरजों जों रायलायनानै जोङो दिनै बेखौ दिनै मोनसे सान्थि परिबेस लाबोफिननो हादों दा खिन्थु UPPL बेखौ नांजायाखै मोजां मोनाखै दावरावसो जानांगौ बिसोरनि बादिब्ला जायखौ फेरेंगा होनबाय थादों BPF सरकार फैनाय लोगो दावराव जागोन थारमाने होनबा सोर बिनि थार्ड पार्टि बिनि जे दावराव खालामनायनि आन्दोआव सोर दङ बिथांमोनानो दङ बेखौ स्पस्त खालामदों बिथांमोना दा जोंखौ मानो दाय होबाय थानो नागिरदों दा ओंखायनो खावलायदों आङो बे रुंगुल बर'मोन सोरबा अशक गयारि थेबास्रोनमोन जेसेबांनाखि ITLनि सेलफोर दङ जोंखौ बेबादि मोखाङाव हाद्रि सारनो नाङा हांगार फुननो नाङा बाथ्राया मोजां जानाय नङा सार आदसा न'आव फैफिनसिगोन खायफाया दा बिनि सायाव नोंथाङा फैथों न'नि मानसिया न'आव फैनायावलाय माथो जानो बिथाङा मोनसे समाव भुल सिद्धान्त लादोंमोन जों खावलायदोंमोन बिथांमोनखौ थांनो नाङा मानो नाङा BPF सरकार फैखागोन नाथाय बिथाङा मा सानदोंमोन बुजिनो मोनाखै बिथाङा माने पलिटिकेल इकुवेसन खालामनाय बे सिम्प्लिफिकेसन खालामनाय एल जाब्रा अंकआव एसे फेल जालांदों नङा होमबा दा बिथाङा बेखौ माने मा होनो बेखौ रिमिडियेल क्लास लाहैबाय खोमा नङा होमबा जेरेखम दा SSC आव रिमिडियेल क्लास होयो दा बे रिमिडियेल क्लासाव बिथाङा पास जानानै फैफिनबाय आरो मालाय दा न'नि दाउ न'आव फैफिननाया बेखौ माने बिथांखौ जे माबा बुंनांगौ मानांगौ बाथ्रा गैया फैजोबथों बयबो फैथों नङा होमबा रोनगोरा फैथों दावबायसा फैथों उरखाव गोरा फैथों खालि प्रमद बर'ल' दा फैथों जोंनाव नङा होमबा बे मानसिया बारा थिग नङा जाथिखौ फाननानै जाग्रा बियो माने जाथिखौ धंख' खालामग्रा बड'लेण्ड रायजोखौ नाङा होनग्रा जोंनि NDPफोरखौ जालाय जाखाय खालामग्रा जेलाव माखासे बायहेरायाव माखासे केस जोबा रन्जन दैमारिखौ जेलाव दोनग्रा बेबादि जोलैनि हांगार प्रमद बर'खौल' जों जोंनि पार्टियाव लानाय नङा